खस्थ' खालामबाय थायो माया औ दाख्लैना आंखौ दाउटसो दङ जानो जेबो सोङाबो ओमफ्राय सोङाबो गाव डकुमेन्टसाव नायनोसै खालामसै रायजोफोर जोङो दा थांगासिनो क'क्राझार ओमफ्राय आंहा दिनै विंगारजों थाङासै आरोना ओमफ्राय जोङो दा नै दङ नै बेहाबो खामानि दङ ओंखायनो बेबो दिनै थांफागोन ओमफ्राय नै बेथ' बाबा थाबाय थाखायो सान्दुंबो गैयाहाय दिनै एसे ओंखारहांदोंमोन माथो दा आङो क्लास लाहैग्रोसै ओमफ्राय बिस्रा खामानि मावबाय थानोसै ओमफ्राय दा दसे बाजाराव हाबनोसै होमबा नायलांबाय थादो रायजोफोर जोङो मा खालामनाय जायो दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै होबाय थादो होमबा ओरैजोंबो हाबा दं नै सोरनिबा बैयाव गेट बानायनाय दंमोन मा होनो लग्नआव थाबाय नालाय बिसिना लग्न गैयामोनलाय जायखिजाया जायो टाइम जाबाय जोंनाथ' भाद्रआवबो लानो मोना ओमफ्रायहाय पुसआवबो लानो मोना बेजों एसे गुसुंसिन ना बाबा लामाया मादैया बे जायगानिना औ नै सान्दुं ओंखारहांबाय जाबो बावदो Kursi hatalansı, ekstra barangnya. Gak dua sih jebgen dah toh, dah, manusia. Bye bye. Chalo. Kelas sebenarnya fैबाय आङो kelas माने क्लासानो जायाखै ओमफ्राय गथ'फोर फैयाखैमोन स्टुडेन्ट फैयाखैमोन ओमफ्राय बेनाबो खामानिया जोबखाबायनो केमेरा लानाया मानसिना बेना खामानिया जोब्बाय ओमफ्राय दा नै बियो नैबे जुथा लांदोंमोन आङो फिसालानो ओमफ्राय बेखौहाय सोलायहैनांगौ हामा बियो ओमफ्राय दा मोनसे जिनिस लाबोनांगौ दङ बेखौ नायबावनोसै मा फैबाय थादो रायजोफोर नै साइकेल दखानाव नायफैदों जोंहा कालारा गोजान साबसिन जागोनदां बेनिफ्राय ना बेनो दा ओइ दुइटा एक कालार एसे एक खबर खायसे बेखा नुदों आरो बेखौसो मोजां मोनदों जालाजोब्बायहाय दा जोङो जिनिसफोरखौ लाखांबाय ओमफ्रायहाय जाग्रा लायनो थांनो नागिरदों आंना फेभरेटआ जानोसैबो लांनोसैबो जा मा जाबावनो ना ओंखाम जाहैखानोसै होनबाबो फिसा मोनसे जानोसै आं र' एसे दास खालामदों भिडिअखौ
भिडिअ खालामदों नंनानै दहायनो रायलायखांलायबाय थारमाने माखासे जिनिस लाबायबो ओमफ्राय सालानो साइकेल लादोंना दा माबायदि जायो नायलांबाय थादो रायजोफोर खुसि जागोन ना जाया गाखोगोन ना गाखोआ दा नुबा जागोनसै आं नै साइकेला माबायदि लाबोखो गारियाव ओमफ्राय बेना बिमाया जाबाय थायो मा होनदों बिमाया जाबाय थायो होनदां सोरजाबा आङो माबायाव स्कुलाव निमखि जाना फैखादों ओमफ्राय आं ओंखायनोथ' होनदों ओंखायनो जेखौ जे आनलायदोंमोन दहाय सोंबा बे 20 थाखा ना आरो ओरैनो 20 थाखा एफा दाम बाजार कलकाता हाबफेराखै आं बारा हाबाखौनो बे खम हाबो बांसिनानो बिशाल निलुफा ओमफ्राय नोंसिना मानो बिदि थाबायो जेनेबा माबा दै लायो ए दै लायनो मा दै लायगोन अबे दै लायगोन माबायावहाय दैमायाव दै लायोब्रा दा गौरांनिफ्राय लायनो हागौ बिसोरो गौरांनिफ्राय बेनि उनावहाय सुरु सादिका बेजोंसो दैजोंसो सुगोन ना मा जाखो आथिंखौ उनाव थुखैगोन थुखैयोसोगोन दलहनखौहाय औ लगायनानै होनोसैब्रा ओइ खेबथामसो लायो दां खेबसेल' लायो ओइ खेबसे आङो थांलाय फैलाय थांबाय थादोंलै पार्टि आलादा पार्टि जागोन ना आलदा औ मिस डन बस्क'आ जा गिदिर जाबाय गेटआ फुङाव नायनि पुरा इउनिभार्सिटि बायदि जाबाय गेटआ माबा स्पर्टस माबा सोलिगासिनो दं नै बापरे डिग्री जागोननिफ्राय आंखायनो बिदि बानायबायना आयौ बिदि फरायनो मोना होनबा बेबो मोनसे इन्टारनेसनेल स्कुल नै लाबोनानै गारिखौ साइकेलखौ न' सिङावसो दोनथ'दों आरोना थारमाने मानसिया दुगैगासिनो दा ओमफ्रायहाय दा दुगैखांनानै देखायनोसै होननानैहाय दोनथ'बाय बेयावनो दा नायनोसै माबायदि रिएक्सन जायो ओमफ्राय आंथ' नुजानाय नङा आरोना आंथ' नुजानाय नङा दा नुजाबाथाय आंजों थानो गाबगोन ना बियो दा बेखौ साइकेलखौ देखायग्रोनानैहाय ओमफ्रायहाय दा दसे उनावसो नुजाहैगोन आङो न' सिङावनो थाथ'नांगौ आरोना ओमफ्राय नङाबा जागोरसै आं ओंखाम बेनि उनाव दा नुजानोसै आङो बेखौनो साइकेल देखायखांबासो दा नायलांबाय थादो रायजोफोर होनबा माबायदि रिएक्सन जायो बियो साइकेलखौ नुनानै मोजां मोनना मोना नै साइकेल गोदान नै दे Aku angin. Bunyi dikit dulu. Bantu. खानाङा जायो नादो आइ वाव Mami, Aisyah. दा दाम गिजु दे दामला bu deh. aja Ro, dah kakek ke. Tuh, mami kunai ini, kakek sih nunggu.
माबा गाबदेरना होबावबाय आंबो गाखोनायावबो Moजां Waduh. बिदि सोनांगोन जि मोजां ना साइकेल गाखोगासिनो दा ओमफ्राय र' नुजानोसै आङो माबायदि रिएक्सन जायो दा गाखोनायावहाय नै गारखाबाय खेबसेयैनो गारखाबाय जाग्राखौ मामा गोदान गोदान आयो गोदान मा गोदान ए गोदान देखायदों गोदान औ आयै गोदान मामाना गोदान आयै देखायदों मामा गोदान ना गोदान ना औ आयै जाजां आथिं गाग्राखौलाय माथो दोनखो बिदि ए